हेलो स्नाफोर गुड इभिनिं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो बै चेनेला मोजां दङ दिनै आङो नोंथांमोननो मोनसे भाइरेल भिडिअ शेयार खालामनो फैलायबाय स्नाफोर बेनो जाहैबाय जोंनि क'क्राझाराव दाथ' ओरैबायदि दुंहाव थासारि जानानै दङना सनाफोर ओरैबायदि आदिबासिफोरा ओरैबायदि गाज्रि आखल दिन्थिबायना जोंनि बर' मानसिखौ सासेखौ खास्रि बिस्रि बुथारबाय आरो सानैखौ ओरैबायदि गाज्रि जखम खालामबाय नि जायगायावनो थानानै जोंनि बर' मानसिखौनो बेबायदि खास्रि बिस्रि ओरैबायदि गाज्रि हाबा मावबाय बिसोरो अब्ला साननानै नायदो सनाफोर मा खालामनांगौ बिसोरखौ बिदिब्ला जोंसो मालाय जाबाय जोंसो मालायनि हायाव थाफैनाय बायदि जाबाय दा हनै बिसोरो माबोरै बेफोरबायदि खालामनो हानायसिम खाबु मोनैखो जेन'ब्ला बुजिनोनो मोनला सनाफोर ओरैबायदि गाज्रि जाबोगासिनो जोंनिया बिटिसि हालामाव दा ओरैबायदि दुंसाव थासारि जानानै दङ बिसोरो नुबाय माबायदि बोरला थिर जगायनानै मा खालामो दाथ' मिथिनाय बायदियाव सासे आदा खिथानाय बायदियावथ' बिसोरो दैनिक बिदिनो थाखायो जाहैदों आरोखि बिसोरो बिदिनो बेंनाय बायदि थाखायो मोनसे न' दङ जाहैदों बिसोरो बावनो जमा थायो माने बिसिनि माबायानो टारगेटआनो एसे गाज्रिखा आरोखि आरो सासे बिनानावा खिथादों बिसिनि गामि खाथिनिनो ओरैबायदि गाज्रिखा जाहैदों मोनाबाथाय बिसिनि ओरै सेरजों थाबायजाखाया जाहैदों बिसिनि जायगाजों लाखिनानै सोंलाबायोनो साइकेल लाखिलाबायो गारि लाखिलाबायनानै सोङो जाहैदों उन्दुथेलाबायनानै थायोनो बेफोरबायदिसिम आखलनो बिसिनि आखला बेफोरखौ जोंनि सरखारफ्रा एसेबो मिथिदोंना मिथियाखैमोन जाखो सिगांफ्राव माने एसे बिसोरखौ सिगियाबा जाथारनाय नंलाथ' बिसोर बाद्रायथारबाय दा बिराद बाद्रायबाय बिसोरो जोंनि बर'फोरखौ रावबो हाथियार लाग्रा हान्जा गैया होननानै बिराद बादगासिनो बिसोरो ओरैबायदि जोंनो ओंखारबाय आंबो नुनानै आंबो ओरैबायदि गाबनो ओंखारलायबाय आरोखि माने बेफोरबायदि माबा खालामनायखौ नुनानै सिबाय बेसेबां हब्रा गाबनाय बिनि हिन्जाव आरो बै जाय बाबु सासे बिसोरजोंनो आघात खालामजादों जखम मोनदों बेबो अन्थाव बाथाव खिथानो हाया खिथादोंना मा खालामदों दा नोंथांमोननो आङो भिडिअखौ शेयार खालामलांगोन ओरैबायदि दादागिरि जाद्रायबाय दे बे सावथाल हारिया बिसोरखौ हगारनो नांलाथ' एसे साजा होनांसिगौ बिसोरखौ जाला सासे सानै गाज्रिखौल' होननानैबो जाला बिसोरखौ गासिखौबो एसे गिहोआबानो माने बेनो बारलांबाय थागोन बिसोरो जाय दाय मावदों बिसोरखौल' साजा होनानैबो जाया आंनि बायदिबाथ' बेबायदि जाय दाय मावदों बिसोरखौल' साजा होदों माथो जेबो गियाखै माथो बारगासिनोसो बिसोरलाय दाथ' खोनानो मोन्दों ओरै बिसमुरि आवदां बाजाराव बर'फोरखौ न' सावबाय जाहैदों बिसोरो सावथालफ्रा न' सावनानै सिबायफोर जि थफ्ला लुनलान बानानै फैनाय मानायसो नुदोंलाय भिडिअ'आव बेखौबो आङो दा दिन्थिलांबाय थागोन सनाफोर नोंथांमोननो नायलांबाय था आयौ मा एसेबां खास्रि बिस्रि बेफोरबायदि बुथारनो हाखो जोंनि बर'नि जायगायावनो थानानै एसेबो गिनाय होननाय गैया बिसिनाव आयौ माबायदि हारि साननानै नाय होनबा असम्भबसो मोनखाबाय आङो बिदिब्ला नोंथांमोननो आङो भिडिअखौ फारि फारि दिन्थिलांसै सनाफोर नोंथांमोना भिडिअखौ एसे नायनानै लादो आरो बयबो सांग्रां थालायलायबानो जाबाय खुनु बिसास गैया बे हारिजों बे पाप्सिफोरनि जायगाथिं दा थांलाबायथ'सै बयबो एसे साबधानै थालायलायदो सनाफोर आवगयनिफ्रायनो बिसोरो सम बारबाय थाखायो गोदोबो बेफोरबायदियावनो बारा बिदि जानायावसो बै जोंनि हाग्रानि इन्दि बिफोरजों सावजानाय मानाया बेबायदियावसो जादोंमोन बिसोरो बे सावजाबासो बिसोरो एसे सिरि जायो ओमफ्राय जै एसे गोबाव जाबाथाय आरो अरखांफिनो दा गोबाव जालायबायना नै अरखांलायबाय बिदिनो एसे सिगिदबनानै दोननांसिगौलाय बिसोरखौ अननानै दोनजाग्रा नङाथ' बिसिनि हारिया माने जेसेबां अनगोन बिसोरो बिराद गाखोनो बोलो मोनो दाथ' एसटि बिदोंना बिसोरो एसटिल' नांगौ जोंनो माने माबेबा सिटखौ माखौबा नाङा बेफोरबायदि बुंदों खिन्थु बेबायदि नङा बिसिनि गोसोआ जै मोनबाय बारखोखागोनसो जै एसटिया जाबाय जोंनि खर'आव गाखोखागोन बिसोरो जों बर'आ ओरैनो बिसिनि खिथुआव थानांगोन बिसिनि गाहाय जानानै थानांखागोन भिडिअखौ नायलांदो सनाफोर आं एसे शेयार खालामना होनोसै नै बिसोर सानैया गोब्राबै जोखोम जाखादों ओमफ्राय सासे गैला बे सानैया बिराद गाज्रि रोखोमै जोखोम जादों आरोखि बिराद बहाबा दानदों सुदों उदै मानि हाब्रा लाबायनाय बिराद अननाय खालामखादों नुवाखै दाउ अमाफोर बायदि खालामखादोंहाय अन्थाव बाथावनो
होनबालाय फार्स्टआवसो अन्थाइ थिंग्रोदों गावजानो गिदिंबाय आं गावनानो गिनानै खाराखै माबाबाय बाबाखौबो सौबाय बाबा नोंसोरखौ जेबो दाय खालामखायाखैना नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ थिङो नोंसोरखौहाय ओमफ्राय फैनानै नोंसोरनाथ' गारि कन्ट्रल जायाखिसै ओमफ्राय नोंसोर कन्ट्रेक्ट फैबाय ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना क'क्राझारनि कारिगावआव फिन दुंहाव थासारि आदिबासी हारिनि सुबुंनि आखायाव खास्रि बिस्रि जिउ खोमानांदों सासे बर' फिसाया सासे बर' सुबुंखौ गाग्लोबनानै बुथारनायनि फिन जाथायाव जोंखांदों अर होबथादों राजा लामा बुफाय बुसि खालामदों अर सावदों सावथाल आफादफोरनि मावखुलि बाजारनि गला फायरिंग क्यों किया था सर फायरिंग क्यों किया था हम लोगों को मारना चाहते हैं क्या हम लोगों को मारा कोई दिक्कत नहीं लेकिन फायरिंग क्यों किया था हम लोगों को मारना चाहते हैं क्या मारो ना कोई दिक्कत नहीं हम लोग मर जाए क्या देश के लिए मर जाए हम लोग कोई दिक्कत नहीं है कौन मारना चाहता है मारना कितना मार सकते हैं मारना हम लोग को मारना चाहता है फायरिंग किया तो हम लोग तोड़ेंगे क्या तोड़े ना कौन मारना चाहता है हम लोग को कौन मारना चाहता सर छेकाउ लगे मुझे लोगों सामने ठीक है माना खालामना उना माने फायरिंग खालामखो जेनेबा मा हिसाबै जोंनि मारिया मानो जों जानांगोन ना हम लोग मर जाएगा किसी को तो अच्छा ना हुए हम लोग मर जाए तो मर जाएगा कोई दिक्कत नहीं है हम लोग मारो ना हम लोग को मारो कोई दिक्कत नहीं हम लोग को मार कितना मार सकते हैं मारो 10 मिनट 20 मिनट मारना कोई दिक्कत नहीं भाई दोनों पुलिस वाले को फायरिंग खालामनानै सिगिगासिनो बिसोर पुलिसफोरा सावथालफोरखौ बिसोरो हमथानो हायाखै सावथालखौ बिसोरो हमथानो हायाखै जोंखौ गावनो नागिरदों बाहाय फायरिंग हगारदों मा हिसाबै नामा मा नाम बुंग्रा नामा गैया जोंना सारनि नामा बर'सो बेबो मिथिबाय सारनि नामा बेनो बर'सो बेबो मिथिबाय बेबो बर'सो आंखौ जोंखौ फायरिंग हगारदों हगार बिसा हगारदों कितना माथा टाइम बाद लो हम लोग को पुलिस को बैक आवदां बाजाराव लोगोफोर आवदां बाजार नै सावथालफ्रा न' सावबोगासिनो नो लोगोफोर खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो नो